बेसेबां थगायसुला जों मोनदांजोब्बाय बुरि बुरिजों दख'ना खुजादों जेबो देखायजोबजादों ओमफ्राय गावहा लाजियाखै माला बिथांमोननि बायदि सिफ जानाय एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै आं जि खालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइ खालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन दिनै डिसिआ प्रमद बर'नि आखायावनो बे आं बुंनाय खोथा नङा गावसोरनो बुंनाय दिनै एसपिआ प्रमद बर' बिथांनि आखायावनो बिटिआरनि काउन्सिलनि आखायावनो दानिया मावदो नङा होमबा मोजां गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोन बयबो नायलांगोन होननानै लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन आरो बेजों लोगोसेनो मिजिंथियो जे नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ अनसायदोंब्ला मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो आसा खालामबाय एनएलएफबिनि खोथाया जोबोद सिरियास डिसि एसपिखौ प्रमद बर'आ गावनि आखायावनो लादों गोसो जायोब्ला टेलिफन खालामनानै बादा होहरनो हागौमोन जे बियो जोंनिनो मानसि बर' मानसि बिटिआरनिनो मानसि बेनिखायनो बिथांमोनखौ इसिबां डिस्टार्ब खालामनो नाङा बेफोरबायदि खोथा बुंनांगौमोन होननानै बिक्रम दैमारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों जोङो एसे नायदिनि आरो बेजों लोगोसेयैनो हाग्रा ओनसोलाव थानाय जिहेतु रायजो राजा बिथांमोना मैदेरजों गोबांथार उपद्रब खालामजानायखौ सरखारनिफ्राय जेबो होबथानाय गैयि एबा राहा लायैखौ दुखु मोननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों गिबियावनो नायदिनि बिक्रम दैमारि बिथाङा एनएलएफबिनि सायाव मा बुंदों एनएलएफबिनि खोथाखौ लानानै मा बुंदों एनएलएफबिनि खोथाया गोबां सिरियास दिनै आं फंसेल' खोथा बुंनो सानो प्रमद बर' बिथांखौ आं दिनै बुंनो सानो बिटिसि काउन्सिलखौ आं बुंनो सानो दिनै डिसिआ प्रमद बर'नि आखायावनो बे आं बुंनाय खोथा नङा गावसोरनो बुंनाय दिनै एसपिआ प्रमद बर' बिथांनि आखायावनो बिटिआरनि काउन्सिलनि आखायावनो दानिया मावदो नङा होमबा मोजांखौ मावदो प्रमद बर' बिथाङा एसपिखौ डिसिखौ बुंनानै बिथां एनएलएफबिफोरनि मोजांखौ मावदो बिथांमोननि खुसि जानाय खामानिखौ मावदो थानो थाखाय जायगा बानायना होदो जेन रायजोआव जोंनि बे समाजाव जेबो बिरसांखल जायै बायदि खामानिखौ मावदो बुंनांगौ मा दं नङा होमबा डिसिआ नोंनि आखायावनो दङब्ला एसपिआ नोंनि आखायावनो दङबा अर्डार होदो फाय टेलिफनजों बुंहरदो बिथांमोन आंनि मानसि जोंनि बिटिआरनि मानसि बिथांमोनखौ खस्थ' होनाङा बुंहरदो जोब्बाय नङा होमबा बे ससे भिडिअखौ नुनानै जों हमनो हाबाय जे मोनसे समाव बुंदों राजु नार्जारि बिथाङाबो बुंदों प्रमद बर' बिथाङाबो बुंदों आरो इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनानो बुंदों जे डिसि आरो एसपिआ बिटिआर सरकारनि आखायाव एबा प्रमद बर'नि सिङाव फैबाय होननानै नाथाय एनएलएफबिनि खोथायाव ओरैबायदि जाबाय जे पुलिस प्रशासननिफ्राय हरनि समाव थांनानै जिहेतु बिथांमोननि डिजिगनेटेड केम्पखौ सिफायनायनि जिहेतु बिथोन बिनि सायाव बिथांमोना दिनैसिम फंसेबो खोथा बुङाखै जे एनएलएफबिआ सोर आरो एनएलएफबिखौ बेबायदि समाव बेबायदि खालामनो नाङा सम दं बिथांमोनखौ माबा मोनसे खालामनायनि नाथाय बियो मोजां सम नङामोन बिनि सायावबो थारैनो डिसि आरो एसपिआ प्रमद बर'नि आखायाव दंमारोब्ला बे खोथाखौ बुंहरनो हागौमोन नाथाय दा उल्थायै जोङो साननो हादों जे बे हाबाफारियाव डिसि आरो एसपिआ जुदि प्रमद बर'नि आखायाव दंमारोबा निस्सय सोरनिबा बिथोनजोंसो डिसि एसपि बा पुलिस प्रशासना बिथांमोननि डेजिगनेटेड केम्पखौ हयथ' बेबायदि खालामहैदों हाग्रा ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा हाग्रानि मैदेरजों उपद्रब खालामजानायनि थाखाय इउपिपिएलनि एबा आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय माखासे दैदेनगिरिफोरनि सायाव गोबांथार खुद्रिनाय फैदों आरो बिथांमोनहा गावसिनि खुगाजोंनो गोबांथार खोथा बुंदों जे फैगौ इलेक्सनाव बिथांमोनहा इउपिपिएल हान्जानो भट होला एबा गोबांथार दैदेनगिरिफोरनो भट होला मानोना हाग्रा ओनसोलनि गोबां भटजोंसो सोरबा दैदेनगिरिफोरा देरहालांदोंमोन नाथाय बे बाराव बिथांमोना बुंदों जे जों बुजिबाय जों हमनो हाबाय बिनिखायनो जोङो एबाराव बिथांमोननो भट होलिया बिदिब्ला भिडिअखौ एसे नायलांदिनि जोंनि हाखौ नामजारि खालामनानै होनोसै होनदोंमोन दा दिनै जेबो खालामना होआ लामा सामाबो होआ जों दा बेनो बहर होला डाइरेक्ट आरो जोंनि हाग्रा जायगायाव बेहा बहर मोनला सिगाङाव होदोंमोन सिगाङाव होदों दिनै देरहानानै मा खालामखो बियो नङा नङा बे बेसेबां थगायसुला जों मोनदांजोब्बाय बुरि बुरिजों दख'ना खुजादों जेबो देखायजोबजादों ओमफ्राय गावहा लाजियाखै माला हाब जों जेबो दाव गैला होमबा दा आं आखायनो बुंदों जे नों बे जायगायाव
थैनोबो बहर मोनला हादानासो देरहाखादों मिथिखागौ आं हले बुङो सोरजों पार्टि लानानै दारायदों खिन्थु हादानाव जिबनाव मोनला बियो जोंनियाव लामा सामाबो नायाखै नोंसोरबो नुबायना सुबिदा उसुबिदा जोंखौ नायदों नामा नङा नङा बे ससे भिडिअखौ नायनानै निस्सय रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे मा खोथा बुंनानै बिथांमोना सरखार लाबोदोंमोन आरो माबायदि खोथा सावरायनानै बिथांमोना सरखार लाबोदोंमोन आरो मा प्रलोभन होनानै बिथांमोना रायजो राजाफोरखौ बुरखायदोंमोन नाथाय बिथांमोना दिनैसिम मोनसेबो खामानिखौ साक्सेसफुल मावनानै होनो हायाखै बे रोखा जाबाय आरो गुबुन फारसेथिङै गोजाम भिडिअखौ आं एसे सोदेरनो सानदों जे प्रमद बर' बिथाङा जाय समाव एबसुनि दैदेनगिरिमोन बे समाव बिथाङा मा खोथा बुंदोंमोन आरो आथिखालाव बिथाङा मा मावगासिनो दं बेखौबो एसे नायनानै लादिनि बिथांमोननि बायदि सिफ जानाय एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै आं जिखालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइखालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन आंनि हिसाबा बेल' समायखिरा लाखानायसो जेब्लायसिम बर'फ्रा उद्धार जाया बर' आइ आफा रायजो राजाया बयबो ओंखाम बोथिनै मोनजानाय जाया बयबो मोजां ड्रेस गाननो मोननाय जाया अब्ला सोरबा हाग्रामा महिलारि सोरबा XYZ नि बिनि खोथा माने बायदिसिना बानसावनाय क्रिटिसाइज खालामनाय माबा माबि बुंनाय आंनि खोमायाव एक किन्सितबो एक बिन्दोबो जेबो खहा खालामनो हाया जेब्लायसिम जेंनाया सुस्रां जाया जेंनाया सुस्रां जाखालि आं गावनो बिदाय लागोन आं कुनुदिन आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आङो जारिमिना जोबोद गुसुं आङो तामुलपुरनि सौरागुरिनि जोबोद जौ फाग्ला सासे बिफानि न'खराव जोनोम जानाय सासे सेंग्रा उन्दै समनिफ्रायनो हालेवदों आङो हाजिरा मावदों आङो खैला जावदों आङो गासैबो खामानिखौ लेखा फरायदों नाथाय बेजों सेर बड'लेण्ड आन्दलनखौ सानसेबो गाराखै आंनि हिस्ट्रिया बे बिथांनिफ्राय फैनाय खमसे खम 5 बोसोर आंनि ओंखाम संग्रा उन्दुग्रा न'आ प्लास्टिकनिसोमोन दा बिनिखायनो दिनै आं बेफोर खोथाखौ मिथिगो आंनि बर' आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ आं मिथिगो ओंखायनो आं बे गासैबो भिडिअखौ नायनानै निस्सय रायजो राजा नोंथांमोना माखासे मोन्दांथिखौ मोननो हाबाय जे प्रमद बर' बिथाङा बै समाव माबायदि खोथा बुंनानै बड'लेण्ड रायजोनि थाखाय माने गावखौ बावसोमनाय दिन्थिबोदोंमोन नाथाय बैफोर गासैबो नंखाय मोनसे भावथिना होननानैसो जोङो माने साननो हायो दा बिथाङा जेरैबायदि खोथा बुङो नाथाय बै समनि खोथा बाथ्राफोरखौ नायोब्ला बे मोनसे थुनफावथाय एबा थियाटारफोर बायदिसो होननानै जोङो हमनो हायो दा आसा खालामो नोंथांमोना गासैबो भिडिअखौ नायनानै गोबां मोन्दांथि मोनबाय नोंथांमोनखौ कमेन्ट हरगोन होननानै आं आसा खालामबाय मोनसे दुखु गोनां बाथ्रा नोंथांमोना जेसेबां कमेन्ट हरो आं बिनि रिप्लाइखौ हरनाय जाया नोंथांमोननि कमेन्टनि बिथा खालामनानैनो आङो भिडिअखौ बानायनाय जायो जाय हक नोंथांमोना अब्लाबो कमेन्ट होनायखौ खम दाखालाम नोंथांमोननि कमेन्टआनो आंनि बोसोन आरो नोंथांमोननि कमेन्टखौ लानानैनो आङो अरायबो भिडिअ बानायनो सेस्था खालामबाय थागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनबावगोन आसा खालामबाय थेंक इउ गोजोन्थों